गंगार जावफ्लं बेवहाय दिनै फुंबिलिनि हाबाफारि बायदियै मडेल अंगनवाड़ी सेन्टारनि गायसननायनि जे हाबाफारि बेवहाय बाहागो लानानै खूब गोजोननाय मोनदों। लोगोसे बे ओनसोलनि बा गोबाव समनिफ्राय प्रब्लेम फेस खालामनानै हयथ' बे ओनसोलनि मानसिफ्रा ICDSनि सेन्टार गैयैलाय हयथ' उसुबिदाजों मोगा मोगि जानांदों जानो हागौ। थ' बे दिनैहाय जोंनि मानिजाथाव सोनाब क'क्राझार समस्तिनि मानगोनां MLA रबिराम नार्जारी सारनि नाजानायजों दिनै बेवहाय मडेल अंगनवाड़ी सेन्टार जे गायसनबाय बेवहाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मानजाथाव जोंनि MLA मानगोनां रबिराम नार्जारी सारनि नाजानायजों दिनै बेवहाय गायसननाय हाबाफारिया जागायबाय आरो आसा खालामदों फैबाय थागोन समाव बे ओनसोलनि जे गथ'फोरजों लोगोसे जे प्रेगनेन्ट जे वमेनफोर हयथ' बे अनुस्थाननि दारै बा बे सेन्टारनि दारैनो निस्सय बेवहाय जेरैबायदि आसा खालामदोंमोन बा जेरैबायदि आसा खालामदों दा ओरैबायदि जों गथ' गथायखौ फोरोंनायाव इन्सपायार मोनगोन बेखौ आसा खालामनो हायो दिनैनि दिननिफ्राय। दा फैबाय थागोन समाव जे बे न'खौ लुगोन बा जाय बे बिथाङा न'खौ लुगोन बे कमिटिया जाय बिथां कमिटि बा कन्ट्रेक्टरा लुगोन बेखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बा बे ओनसोलनि बुद्धिजिबिफ्रा निस्सय सहाय सहजुगिता खालामनांगोन। मानो होनोबा जाहाथे बेखौ मोजाङैनो मोजां जाहाथे लुफुंनो हायो। नङाबा मालाबा जोङो नुयो बा खोनायो जे इथा खावो लहा मालाबा सोरबा लानानै थाङोनो जाहाथे बेबायदि परिबेसा जाया बे ओनसोलनि आङो गारजेन बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे बिथांमोना गावसोरनिनो सम्पति बा गावसोरनिनो एसेट्स हिसाबै बिथांमोना जाहाथे मोजां नोजोर होनानै जेरैबायदि एस्टिमेटआव दं जे जेरैबायदि गभर्नमेन्टआ लुफुंजानो लुबैनाय जे एस्टिमेटआव होखानाय दं बेखौ निस्सय बे ओनसोलनि रायजो राजाफोरा नायफानानै लुफुंनानै लागोन बेखौ आङो लानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय। आरो बेवहाय जेरैबायदि आसा खालामदों जोंनि गथ' गथाया भबिष्यतआव जाहाथे बेनिफ्राय मोजां शिक्षा लानानै गोजौ थाखो जाहाथे फरायलांनो हायो बेखौ आङो मिजिं खालामदों। इलेक्सन हिसाबैथ' दतमा समस्ति हिसाबै जोङो BPF राजनितिक दोलो हिसाबै बेवहाय थांनाय समनिफ्रायनो बेवहाय जोङो जेनबोफेराखै। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा BPF राजनितिक दोलोजोंनो दङ आरो फैबाय थागोन समावबो बिथांमोनखौ जों आसा खालामनो हायो बिथांमोना बे ओनसोलनि बिजाथिखौ गोरलैयैनो देरहासार खालामनो हागोन जोंहा आसा दं। मानोना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो बुजिनो हायो मिथिनो हायो आरो बुजिगौ आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गियानि बुद्धिजिबि मानसिफ्रा बे दतमा समस्तियावनो जोंनाव बहुद मानसि दं होननानै जोङो मिथियो आरो मिथिखागौखा। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैबाय थागोन समाव BPF राजनितिक दोलोनि आखायाव सरकारखौ गथायनानै होफिनगोन दिनैबो दाबो आरो फैबाय थागोन समावबो जोङो आसा मिजिं लानानै ज'यै खामानि मावगासिनो दं। बेवहाय BJP खालामग्रा मानसिफोरखौ जों नुबाय थादों जे गाबोन 8 तारिख मार्च मासाव बे ओनसोलनि माखासे मानसिफोरखौ लानानै जोंनि मानगोनां मनरन्जन बिथाङा बेवहाय जइन जागोन होननानै जों खोनादों। अब्लाबो बे ओनसोलनिफ्राय BJPआ देरहासार जानायनि खुनु अंक'आनो फैया। बिथाङा बेवहाय देरहासार जानायनि मिजिं बा आसा खालामनानै बेहाय इलेक्सन गेलेनानै बिथाङा लाब गैया। जोंजों ज'यैनो फैनानै BPF राजनितिक दोलोजोंनो थाफानानै बिथाङा जोंजों खामानि मावफायोबा गाहाम जागोन होननानैसो आङो बिथांखौ खावलायनो सानदों। बेवहाय बिभाजननि राजनिति खालामनानै जेबो लाब गैया। जोङो BPF राजनितिक दोलो हिसाबै दतमा समस्तियाव उद्धार जागोन 100% जोङो बेखौ रायजो राजाफ्रा जोंखौ जेरैबायदि अनसायो जेरैबायदि मोजां मोनो बेवहाय जोङो रोखा बुंनो हायो बेवहाय BPF राजनितिक दोलोनि बिजाथिया बा आङो बाहाय देरहागोना खाथां।